आयै दखाय बोरै जाबावनांगौ जाखोब्रा नांगाल जांख्रायालाय बुनि ट्रेक्टरा गाज्रिसो जाना होबाय आयै बोरै जाखो ट्रेक्टर नोंलाय ओरैनोबा 5 दब्लायल' हादों दाबो मालायनि दुब्लि हालेवबाय हैनानै मेंबायलै साला बेथाया जालालै र' बारखोमोनखौ लिंहैनांसिगोन नारनो बाबा सोरना हरलाय हनै हामारबाय मोदलाया लाखिनो गावनि नामखौ बेफोरबायदि सिख्लाफोरखौसो दा लानांगौ खामलाफोरखौ अब्लासो देहाफ्रा राफोद जायो दा बरियाहै मजालै गेला दिनै हयले हाजिरा थाजिरा नांलायलै आंनो मा एसे साफा खान्दा गुफुर सिख्लाफोर लाबोखो बेलाय अबे रायजोनिफ्राय साबायखरलै मोदला भाई नैबे बारख्रि गांनाय उखैनायखौ बुजिमारो नों लायबाय नोंनिया सिख्ला सासे नुथिनो हाया हिनजाव लबिया जाबाय हाजिराखौ नाङाब्ला नोंनो आंनो हर थोद जाम्बा हाजिराखौ खि हरलाबाय जायो एफा खस्थ' मावनानै दा नोंनो आराम हरा माथो आं जाम्बा साला बुजिया एसेबो अबे समाव मा रायलायनांगौ अबे समाव मा रायलायनाङा गथ' गोरलैसो मानसियानो दाबो मैथास्रि जोलैसो मानसियानो एसे इमप्रेस खालामदोंब्रा सिख्लाफोरखौ जाम्बाद्रायलै नों मानसिया नुवाखै नों बेसे साफा गुफुर दाउदै बादिनो जारौ खमला फिथाइ बादि जाया बिदा नोंजोंनो इमप्रेस खाब्रेब्रे मोजाङानोसो बाव सिख्ला फथायनो इमप्रेस खालामनोनो ओइ आंखौ गोदाव सोराव मुंजों दाबखि मिथिबायना सिख्लाफोरनि सिगाङाव फाग्लाफोर नोंसिना खामानि मावनाया माखौ दावराव जालाबाय थाखो जानोबो माखौ दावराव जालाबाय थाखो बिसोरो है जारौमोन जोंना बिदिनोखा आच्छा जारौमोन नोंसोर मानो बिदि नुहां नुजाहां मालायनि ड्रेसफोरखौ मानो गाननो लुबैयोब्रा जोंहा बिदिखौ नुब्ला बोरैबा जालायलाङो ना नोंसोरबो सानद्रि मोखांमोन बायदि रिल भिडिअ खालामनो खान्दा फैदों खोथा गैया आंजों आंना सिदा खालै बाल जोंनि बर' हारिनि दख'नाखौ गानना नायब्ला बिसिबां समायो दुब्लि बारियाव सोमखोर समायना रमायना सिखिरि सिख्लाफोर बायदिनो ओइ फाग्ला सिरि थादोलै जोंनोसो मोजां जागोनलै फेन्दा गुफुर नायनो बिदि मालाय हारिफोरनि फेन गस्लाखौ गानबाय थायोब्ला जोंनि बर' हारिनि गानग्रा जोमग्रा गोमालांजोबसिगोन बिदिब्ला ओइ जाम्बाफोर दा मदार्न जुगसो गोदोनि जुग नंला जोंनि गाननायखौलाय माथो नांजाखो बेलाय जोंनि सिख्लाफोरनि गोसोसो जों गोलाव गानोना गुसुं गानो कमन गोजाजोबखासै माथो दालाय ए सालाफोर नोंसोरबाव दुब्लियाव खामानि मावनो फैदोंना सिख्लाफोरजों लाइन मारिनो फैदों एसे आराम अननानै खामला मावहोबाय आङो रिसासोनो फैसा गैया होननायखाय अनब्लाबो अनजा साला गाद्दाहाफोरखौ मा डाइरेक्ट बा मोदला सिख्लाफोरनि सिगाङावलाय माने ब्लड थांजागोन आंजों मेंनायखौसो दसे रायलायदोंब्रा जों एसे बोलो राय खोमा साना ओरैनोबा सिख्लाफोरनि गोदै राव खोनाब्ला गुसु थान्दा मोनलायो खबरदारलै बारखो सिख्लाफोरनि सायाव मेगन दाहो आंहा बिसिबां खस्थ' फुस्लायसो लाबोनांदों थाल गैया बियो है मोसौफोर ट्रेक्टरा गाज्रि जाना मा जालायलांबाय आंहा एसे नारहैनि डाइलगसो होबाय थादों बाव खिब्रमाफ्रा साला जारौमोनाबो फैफादो नामा एसे नारफानो दे बोलो हो जर लागाखे है जर खान्दा गुफुर सिख्लाफोरनि है जर ए बारखोनि आखला मानो बिदिलै ट्रेक्टर नारनो फैनाया गाखोलायनासो डाइलग होगासिनो ना मा एसे अलटियालै बे मानसिया बुरबक खगा फर बोलो होगासिनो दं नुवाखै नामा मेगना डाइलगसो होनाय नुदोंबाव ए नोंसोरखौ देन दा बारे जोजोबगोनलां मोनसेबो खामानिखौ सिरियास लाना मावा नोंसोरो जोंना नालाय खालि नांलायनोल' जेरावबो जालालै नोंसोरजों जेबो